सुयालागाबो हके हके बर'जों बर' एखे एखे नोंनि अननायाबो अके अके नोंनि अननायाबो अके अके जाथारदों सुखे माइरं गरसेबो गैला दुखु जा औलै सुखे दालाय बहा मोनबावनो सोर जाखो फंबायमोन माथो जावजाव जुजाव होननायसो खोनाबाय सुखे सोर जाखो सोर ओइ सुखे माबा मानसिनि राव खोनानाय बायदि मोनदोंना नोङो साला सुवादफोरा बुंथाले सोरजोंबाय गोरानजों गोसोजों सुखे सोरबा गोलैदो खोमालै सोर जाखो माथो साइकेलसोलाय साला सैब'फोरा आलुलै मा जाखोलै आलु माथो बिगियाननि मालासो गानजोब्बाय जेबो जायाखैथ' आंना हाथायानो गजोब्बाय खोमालै आलु बोलो बोलो नै 1 2 5 10 100 दंजोबो ना सोर जाखो बाबु मोना साला सोरमोनलै जोंखौ डिस्टार्ब होनाया ओइ सिनायाखै जोंखौ ओहो सिनायाखैमोनथ' सोरमोनलाय आंखौ सिनायाखै नोंसोरो आंखौ आलु बुंथाले माथो मोनखोलै बिसोरलाय आयु फंबाय मोना मा खालाय बाबु जोंखौ मानो बुदों बाबु गामसाया गुगोनलै गुगोन जानाय नंलालै खारदो जानाय नंला साला नोंसोरखौ खारखुबाय नोंसोर साला नोंसोरखौ Bunthahale, alu, Bunthahale, alu. Ayu, mai kok jalan raw ni bilai. सोरलै हा आं नोंसिनि सोर नोंसिनाव मोजां गियान गैया नामा नोंसोर बै खाना सानैखौ मानो बुनाय बिसोर मा दाय मावामोन बिसोरनि थाखायनो जों एक्सिडेन्ट जादों आं ना मोनजालायदोंमोन आं हाग्रा मोनजालायदों आरो सिरिथा दुष्ट मानसिफोर नोंसोर बे दायनि थाखाय साजा मोनगोन नोंसोरबो बिसोर बायदि खाना जानांगोन आरो बिसोरनि बायदि दुखु खस्थ सहायनांगोन मा जाखो माथो जेबोखौनो नुला माथो गोसोम गोसोम नुजोब्बाय मा जाखो ओइ जानाय नंलालै
Oi Alu, Alu लै, Oi Alu, माबा जेबो नुवाखैलै मेगना मा जाखो बांना? Alu, Alu लै! Oh no! गोसोम गोसोम नुजोब्बायलै Alu, मा जाखो? मालै बुन्था माबा आं जेबो नुवाखैलै Alu, जेबो नुवाखैलै Alu, गोसोम गोसोमसो नुजोबथारबाय। आंबो नुवाखै बुन्था मा जाखो जेबो नुवाखै बुन्था आं मोनबायलै Alu, मा खालामबावनो दा? आंबो जेबो नुवाखैलै र' बुन्था आं बाहेरथिं थांनि। अबेथिंलै लामायालाय? सौथुआथ'। आइदि मा जाबावगोनलै दाना? जाबायलै दानाबा खाना मानसिफोरालाय बोरै थाबायोब्रा आंलाय माथो जेबोखौनो नुला दैबो गांनायसो मोनबाय आङो दै खोमा र' Oh no! मा दैयानो हासुदै मोनामखो आलु आसोल मोनायाव गिनानै आं जगान हासुदोंमोन साला सैमा नोंखौ गारथारालां है Aduh, papsya. सोरनाव नांखोलै बिबारनि नामालै आंनि गामसा सनासो नामालै बिलाय Papi, gonggerang, आं नोंनो मोजां खौरां खोन्थानो फैदोंमोन। Oh no! आरो नों आंखौ जौजोंसो खुबैबावदों। र' नोंखौ आइनो खोन्थाहैगोन आं। फैबाय दानाबा नै, पापि। मा जाखोलै नै नोंखौ। बिबारि थांमारबाय नामाब्रा बिलाय बिबारि आलु खाना जाना माबोरै मोनखोलै बुन्थाले खोमसि नुजोब्बायलै आं बिबारिखौ जोबोर मिस खालामदोंलै आलु आरो मोजां साफा सिख्लाफोरखौबो मा जालाबायखोब्रा बिलाय मा जाखोलै आलु मा जाखो मानो गाबखोलै मेगना इदिसोलै मानो गाबखो मा जाखो मानो गाबलाबायखो नोङो बथल सेबायलै बुन्था Oh no! मा बथल सेबायलाबायनो जाखो बेखौनो मिथियामोन नों बुन्था नाम्बार वान हाबियावलाय अबाव नाम्बार वाननि बथल मोननांगौ जाखो आंलाय दालाय हासुनोलै बुन्था हासुनो खोथाबाय आंखौ बेखौनो मिथिया नामा नोङो Oh no! दे बुन्थाले औ मोजाङै थालै मोजाङै था दे Oh no! आयौ मैदेरा मा जाखो मा खोबखो आंखौ आयदै साला सुवादा खर'आव नुबाय आंखौ
हेल' बिबारि सना हा जारलालै हेल' आंनि सना हे गैलालै आइनावसो नांहैबाय आलु एबारबा सोरनाव नांहैगोनलै हे सर सनानावनो नांथारलै हेलौ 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 मा जेबो बुङा ओइ बबा जाबाय नामा अ बिबारि आंनि सना माबालै नेट नाङाखैमोनलै सना मा मानि हरदों मैया जबजों खुबैनानै सरिलै सना आं आलुखौसो खुबैदोंमोन ओइ सना जोंनि फेभरेट साहा दखानाव फैना रायलायनो लुगैसोगारदों थाङा फैलै सना आं सिंग्रा जाहोगोन ना सिंग्राखौबो हले जानो थांथारगोन आं दे आलुखौ बाइक लानानै लांफैनो हो नों हारसिं फैदो ना सना आंना बाइकआ गाज्रि जादों दे जागोन दे होमबालाय ओइ आलु बिबारि फैबा आंखौ खाना होनना दा खोन्थादै अ दे जागोन आंखौबो खोन्थाना हले खिन्थायाब्रा नाथाय नर्मेल एक्टिं दिन्थिथारनांगोन दे हले जागोन आं हले एक्टिंनि मास्टारखा गोबाव जाबाय नामा फैबाय सना मम्मी आं नोंनि सना जायो नामा हेगार फैबाय आंनि सना मोनफैयाखै नै थांफिनसैसो र' दानो थाङो नामा ओइ सिंग्रा लाबोलै नोंसोर सानैया मानो ससमा गोसोम गोसोम गानदों हे माबा मेगन गाज्रि जादों सना मालायनाव सन्देरि बायदि ससमा गोसोम गानदों जों ए मा जालाबायो आंनि सिंग्राखौ मानो जाखो नों गावनाव थाखानानैनो एक्सचेन्ज होननायब्रा नों बुन्थानिखौ जा बुन्थाया नोंनिखौ जागोन ना अ एक्सचेन्ज अननाय सना नों आंनिखौ जा सना जा नंगौ नामा सना नों मैया मा मोजां खौरां खिन्थानो फैदोंमोन सना अ आंना आइ आफाया आंखौ नोंजोंनो हाबा हरखागोननो नाथाय नों आंनो स्कुटार बायनानै होनांगोन स्कुटार ओइ आदा रकि मा आब' सानस्रि माने आब' ददेरे बै लाइमोन प्रडाक्शननि हिर'इना दाखालि थैबायनो मा आयै एसे मोजां मानसियानो मानो बिदि जालाबायखो मानसिनि जिउआ दा माला मा जायो माथो खालामबावनो आब'जों आं दाख्लैसो रायलायथारदोंमोन हे गसाइ ददेरेनि जिउखौ सोरगोआव आलो गोजोनै थाहोदो थौ थांसै बुन्थाहाले बा बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदोंलै बेलाय माथो रकिसोलाय ओइ गनागार सोरलै बुन्था ओइ मिथिस्लाबै सर्ट भिडिअनि सेकेन्ड हिर' रकियालै ए ओइ रकि भाई माथो जोबोद गोबावनि उनावलै फै आयु पाप्पिया आइ दै साला उसाइब्ब लाजिनो रोङि
गोसथोनाय थाखानानै मालाय गुबुन सिख्लाखौ बिदि गोबावनो लाजिया नों दाख्लैनिफ्राय दंखायो नोंखौ गारथारालां नोंखौ दिनै आइदै सना मा खालामनाय जाखोलाय आइदै मामि ओइ आलु आं देनजार लेथ्रा सिमां नुबायलै आंबोलै बुन्था नोंलाय मा नुलायखो आं खाना जानाय सिमां नुदोंलै बुन्था आंबो जों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबायलै बुन्था औलै आलु जों बै खाना सानैखौ बिदि बुनामोन जों बिनाव दिनैनो निमाहा बिथारनांसिगोन दानो थौ थांनि जानाय नङा थांथारनांसिगोन इयो नोंनि आरो इयो नोंनि दिनैलाय मासि मोजां दिनलै एसोर बिदिनो मोनजाबाय थाथोंलै मासे अनसो आंना सनाया हे आयै फाग्लिया क्लाइन्टनि सोलोंबावबायसो